वेलकाम बेक टू गुगल चैनल। जों दिनैनि बे खोन्दोआव फरायसा बिथांमोनजों सावरायगोन खोन्दो 3नि माखासे सोंनायनि फिननाय। जोङो बेवहाय फरायाव थानाय फरानि बिजाब सिङाव थानाय जोङो सोंनायफोरखौ जों सावरायग्रोगोन। दा गिबियाव जोङो सावरायग्रोनो नागिरदों पेज नाम्बार 40 थानाय सोंनायनि फिननाय। दा बेवहाय कुइसन नाम्बार 1 आव दंमोन। आं कुइसन नाम्बार 1 खौ फरायसा बिथांमोननो दिन्थिनो होनो नागिरदों। दा बेवहाय सोंलुआव दङ पेज नाम्बार 40 नि बे गिबि सोंलुआव दङ मोनसे धातुनि बिदिन्थि हो जाय नाम्बार 1 आव दङ सरासनस्रा दुंथायाव लाव लाव। बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ गंसे दाबाजों गोरलैयै हाजायो। नाम्बार 3 आव दङ बिदुंनि साबसिन दैदेनग्रा आरो नाम्बार 4 आव दङ बिदुंनि खम दैदेनग्रा। दा बेनि जोङो मोनफा मोनफा फिननायफोरखौ जों सावरायगोन। दा गिबियावनो जों सावरायगोन सरासनस्रा दुंथायाव लाव लाव अबस्थायाव थानाय धातुनि मोनसे बिदिन्थि होनो होदो। दा गिबिनि 1 आ जाबाय। दा बे 1 नाम्बारा जागोन मार्कारि जागोन। मार्कारि थामहिनबा मार्कारिनि गुबुन मोनसे मुङा पारा। जों पाराबो लिरनो हायो। बेनिफ्राय 1 नि 2 नाम्बारा जागोन जोंहा बेवहाय 2 नाम्बाराव दङमोन कुइसना गंसे दाबाजों गोरलैयै हाजानाय नि जोंखौ धातुनि मोनसे बिदिन्थि होनो होदो। दा बे गोरलैयै हाजानाय मोनसे धातुआ जाबाय सडियाम। बे जाबाय सडियाम। बेखौ जोङो गोरलैयै माने गंसे दाबाजों गोरलैयै हायोब्ला बेयो मा हाजायो। दा बेखौ जोङो जुदि सिम्बलखौ लिरो अब्ला जों लिरनो हागोन Na। बेनिफ्राय नाम्बार 3 आव दंमोन नाम्बार 3 सोंनाय दङ बिदुंनि साबसिन दैदेनग्रा। बिदुंनि साबसिन दैदेनग्रानि एग्जाम्पला जाबाय सिलभार। सिलभारा जाबाय बिदुंनि साबसिन दैदेनग्रा। बेखौ जोङो Ag जों दिन्थिनाय जायो। बेनिफ्राय आरो जोबथारनायाव दङ नाम्बार 4 आव दङ बिदुंनि खम दैदेनग्रा। बे बिदुंनि खम दैदेनग्रानि बिदिन्थिया जाबाय लेड। बेखौ जोङो Pb जों दिन्थिनाय जायो। दा बेफोरनो जाबाय 1 नाम्बार सोंनायनि फिननाय। बेनिफ्राय 2 नाम्बार सोंनायाव दङमोन। 2 नाम्बार सोंनायखौ आं फरायसा बिथांमोननो खनसे दिन्थिना होनो नागिरदों। बेवहाय 2 नाम्बाराव दङ बुदामब्ले जाग्रा आरो दाफ्लाव जाग्रानि ओंथिखौ बेखेव। थामहिनबा बुदामब्ले जाग्रा माखौ बुंनाय जायो आरो दाफ्लाव जाग्रानि ओंथिखौ दाफ्लाव जाग्रानि बुंफुरलुखौ मा बुंनाय जायो बेखौ लिरनो होदो। आं फरायसा बिथांमोनजों बे खोन्दोनि बे चेप्टार 3 नि गिबि खोन्दोआव जों साबजेक्टखौ सावरायनाय समाव सावरायदोंमोन बुदामब्ले जाग्रा आरो दाफ्लाव जाग्रानि बुंफुरलुखौ। जायखिजाया जों बेनि बुंफुरलुखौ ओरैबायदि लिरनो हागोन। दा गिबियावनो बुदामब्ले जाग्रा बुदामब्ले जाग्रा बेनि बुंफुरलुआ मा सलुसन। दा बुदामब्ले जाग्रा बुङोब्ला फरायसा बिथांमोना मा बुजियो? दा बेखौ जोङो ओरैबायदि एक्सप्लेन खालामनो हागोन। बेनि बुंफुरलुआ ओरैबायदि बुदामब्ले जाग्रानि बुंफुरलुआ जाय धातुफोरखौ जों बुनानै मोनसे दाब्ले गुवार महरसिम सोलायहोनो हायो बै धातुफोरखौनो बुदामब्ले जाग्रा बुंनाय जायो। थामहिनबा बेबायदि लिरनानै होनो हागोन फरायसा बिथांमोना। दा बुदामब्ले जाग्रानि बिदिन्थिफोरा जागोन बेनि जा बिदिन्थि बेनि बिदिन्थिफोरखौ जों लिरनो हायो। बुदामब्ले जाग्रानि बिदिन्थिफोरा जुदि सोङोब्ला बिदिन्थिफोरखौ दा बेवहाय कुइसनाव सोंनाय जायाखै बिदिन्थिफोरखौ। थेवबो आं बेनि बिदिन्थिफोरखौ लिरनो नागिरदों। बे जाबाय Au माने गल्ड सना Ag सिलभार बेफोरनो जाबाय बिदिन्थि। बेनिफ्राय जोङो नेक्स्ट जों सावरायनो नागिरदों बुफ्लाव जाग्रा एबा दाफ्लाव जाग्रा। दाफ्लाव जाग्रानि मिनिङा मा एबा बेनि बुंफुरलुआ मा? जों दाफ्लाव जाग्रानि बुंफुरलुखौ जोङो ओरैबायदि लिरनो हायो जाय धातुफोरखौ गोबा तारनि महर होनो हायो बेखौनो दाफ्लाव जाग्रा बुंनाय जायो। दा बेनो जाबाय दाफ्लाव जाग्रानि बुंफुरलु आरो जों बेनि बिदिन्थिफोरखौ लिरनो हागोन। दाफ्लाव जाग्रानि बिदिन्थिफोराबो जागोन बे बुदामब्ले जाग्राजोंनो सेम। जों बेवहायबो Au आरो Ag फोरखौ लिरनो हायो। दा जोङो सनाखौ जोङो दाफ्लावनानै गोबा तारनि महर होनाय बेबायदि खालामनानै सना दाग्राफोरा सनारिफोरा बायदि रोखोम सना दिहुनो बायदि रोखोमनि गाननाय गहेना दिहुननो हायो। बेनिफ्राय बे Agआबो सिलभारखौबो जोङो दिहुननानै रुफाखौबो जोङो
बेबायदि दाफ्लावनानै बायदि महर होनो हायो। दा बेफोरनो जाबाय दाफ्लाव जाग्रानि बिदिन्थि। बेनिफ्राय जों दा सावरायनो नागिरदों पेज नाम्बार 46 थानाय फरानि पेज नाम्बार 46 थानाय माखासे सोंनायनि फिननाय। दा बेवहाय गिबि कुइसनाव दङ, आं कुइसनखौ फरायसा बिथांमोननो दिन्थिना होनाय जाबाय। बेवहाय गिबि सोंलुआ जाबाय सडियामखौ मानो केरासिन थाव गोदो होना लाखिनाय जायो। दा जाहोनखौ लिरनो होदो, मानि थाखाय जों सडियाम थुख्रा मोनसेखौ केरासिननि थाव मोनसेयाव गोदो होना लाखिनाय जायो। बेनि जाहोना जाबाय, दा बे 46 नाम्बार पेजनि जा फिननाय, बे फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनानै होनो हागोन। आं लिरनायनि सिगाङावनो गिबियावनो फरायसा बिथांमोननो फोरमायग्रोनो नागिरदों बेनि बुंफुरलुआ माबायदि जागोन। दा सडियामा मोनसे जोबोद सांग्रां धातु। जों जेब्ला धातुनि सांग्रांथिखौ नायगोन अब्ला सडियामा मोनसे सांग्रां गोनां धातु। जेब्ला बे सडियामखौ जोङो लांदां जायगा एबा बाराव लाखिनाय जायो अब्ला बेयो थाबैनो हरखाबैनो अर जोंखांनायनि चान्स थायो। दा बेनि थाखायनो सडियामखौ जोङो बे थाबैनो अर जोंखांनायनि थाखायनो जों बेखौ सडियामखौ केरासिन थाव गोदो होना लाखिनाय जायो। आरो बे केरासिन थावआव गोदो होना लाखियोब्ला बेहा मोनसे अर जोंखांनो हायै अबस्थायाव थायो। बेनि थाखायनो जों बेखौ सडियामखौ केरासिन थावआव गोदो होना लाखिनाय जायो। दा बेनि गुबै जाफिननाय, बे फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनानै लानो हागोन। दा फरायसा बिथांमोना बेबायदि लिरनानै होनो हागोन, सडियामा मोनसे सांग्रां गोनां धातु। जेब्ला बेखौ लांदाङै बाराव लाखिनाय जायो अब्ला बेयो अर जोंखाङो। बेनि थाखायनो सडियामखौ केरासिन थाव गोदो होना लाखिनाय जायो। बेनिफ्राय जों नेक्स्ट नाम्बार 2 जों सावरायनो नागिरदों। नाम्बार 2 खौ फरायसा बिथांमोननो खनसे दिन्थिना होनाय जाबाय कुइसनखौ। दा बेवहाय दोङो नाम्बार 2 कुइसनाव दङ फिनजाथायफोरनि समानथायफोरखौ लिरनो होदो जोंखौ। दा बेवहाय नाम्बार 1 आव दङ आयरना दै खफ'जों जानाय फिनजाथाय। दै खफ'जों जानाय आयरन आरो दै खफ'जों फिनजाथाय जायोब्ला बेनि फिनजाथायफोरा मा जागोन थामहिनबा मोनसे गोदान खौसे मुवा मोनगोन। बे खौसे मुवाखौ जोंखौ लिरनो होदो। बेनिफ्राय नाम्बार 2 सोंदों केलसियाम आरो पटासियामा दैजों जानाय फिनजाथाय। जेब्ला केलसियामा दैजों फिनजाथाय जागोन अब्ला मा सोमजिगोन, आरो जेब्ला पटासियामा दैजों फिनजाथाय जागोन अब्ला बेनिफ्राय सोमजिनाय गोदान खौसे मुवाफोरा मा मा सोमजिगोन बेखौ जोंखौ लिरनो होदो। दा गिबियाव जोङो 2नि 1खौ जों सावरायनो नागिरदों। बेवहाय 2नि 1आ जाबाय 1नि जा फिननाय सलुसन मावफुंथाय, बे 1आ जाबाय बेवहाय कुइसनाव होनाय दंमोन आयरना दै खफ'जों जानाय फिनजाथाय। थामहिनबा जों आयरनखौ दिन्थिनाय जायो Fe जों दिन्थिनाय जायो। बे जाबाय आयरननि सिम्बल। बेनिफ्राय जोङो दै खफ' बुङोब्ला जोङो H2खौ बुंनो हागोन, वाटार बुंनो हागोन। बेनिफ्राय जा बेफोरनिफ्राय सोमजिनाय गोदान खौसे मुवा बे जागोन मोनसे फेरास अक्साइड, माने सोरनि सुम्बगारि अक्साइड सोमजिगोन बेखौ जोङो लिरनो हागोन Fe3O4। बेनिफ्राय मोनसे हाइड्रजेन गेस सोमजिगोन। बे फिनजाथायखौ जोङो मोननो हागोन। आरो जेब्ला फरायसा बिथांमोननो बेखौ समानज' खालामगोन अब्ला जोङो बेवहाय हाइड्रजेन गेसनि सिगां 4 लिरनो नांगोन। बेनिफ्राय जेब्ला बेवहाय जों 4 लिरगोन अब्ला आगसि आथिंबो जोङो बेलेन्स खालामनो नांगोन। दा बेलेन्स खालामनायनि उनाव बेबायदि जागोन। फरायसा बिथांमोना गावबा गावनि कपियाव खातायाव बेबायदि बेलेन्सखौ चेक खालामना नायनो हायो। बेनिफ्राय बेवहाय नाम्बार 2नि 2 नाम्बाराव दङ केलसियाम आरो पटासियामा दैजों जानाय फिनजाथाय। जों केलसियामखौ गिबियावनो लिरग्रोनो नागिरदों। केलसियाम आरो दैजों फिनजाथाय जायोब्ला मा सोमजिगोन बेनि जा फिननाय, बे फिननाया जाबाय गिबियावनो जों केलसियामनि फिनजाथायखौ लिरग्रोनो नागिरदों। बे केलसियामा दैजों फिनजाथाय जाबाय आरो फिनजाथाय जानायनि उनाव बेयो केलसियाम हाइड्रक्साइड सोमजिगोन। जों बे केलसियाम हाइड्रक्साइडखौ लिरनो हायो COOH2। बेनिफ्राय बेयो मोनसे मा H2 गेस सोमजिगोन। आरो जेब्ला फरायसा बिथांमोना बेखौ समानज' खालामगोन अब्ला जों बे वाटारनि सिगाङाव H2नि सिगाङाव बेवहाय 2 लिरनो नांगोन। दा बेनो जाबाय बे केलसियामजों जानाय, केलसियाम आरो दैजों जानाय फिनजाथाय समानथाय। बेनिफ्राय जोबथारनायाव दङ बे नाम्बार 2नि 2 नाम्बाराव दङ पटासियाम दङमोन। पटासियामखौ जोङो K जों दिन्थिनाय जायो आरो बे दैजों फिनजाथाय जानायनि उनाव बेयो पटासियाम हाइड्रक्साइड सोमजिगोन। जों बेखौ लिरनो हायो KOH आरो हाइड्रजेन गेस सोमजिगोन। आरो जेब्ला बेखौ समानज' खालामनाय जायो जों बे दैनि सिगाङाव 2 लिरनो नांगोन। दा बेफोरनो जाबाय
बे 2 नाम्बारनि 1 आरो 2 नि सोंनायनि फिननाय। बेनिफ्राय जोङो सावरायनो नागिरदों नाम्बार 3 आव थानाय सोंनायनि फिननाय। दा बेवहाय कुइसनाव दङ, बेवहाय जों सोंल' नुदों, सोंल' एसे गोलाव, बे जाबाय नाम्बार 3 रोखोमब्रै धातुफोर ए बि सि आरो डि नि नमुनाफोर लानाय जादों आरो गाहायावनो गलिलाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे होदेरनाय जादों। माने नैयाव मोनसे टेबोल होनाय दं, बेखौ जों मोनसेनि उनाव मोनसे होयोब्ला माबायदि सोमजिगोन। मोननाय फिनजाथायखौ गाहायाव होनाय बायदि थखलाय बानायनाय जादों। बेवहाय जोङो धातु लाबाय, रोखोमब्रै धातु, बे जाबाय ए बि सि डि। बेनिफ्राय जुदि आयरन सालफेट होयोब्ला, बे धातुजों ए धातुजों जुदि आयरन सालफेट होयोब्ला मा सोमजिगोन जोङो, बे जाबाय फिनजाथाय जाया। बेनिफ्राय थिग बिदिनो बि धातुजों जों जुदि आयरन सालफेट होयोब्ला मा सोमजिगोन, मोनसे जायखारनाय फिनजाथाय सोमजिगोन, बेबायदि सोमजिगोन। आरो सि जों जुदि होयोब्ला, आयरन सालफेट होयोब्ला बे फिनजाथाय जानाय नङा। आरो थिग बिदिनो डि जों होयोब्ला आयरन सालफेटखौ फिनजाथाय जाया। थिग बिदिनो कपार सालफेट होयोब्ला माबायदि जागोन, बेफोरखौ बे टेबोलाव होनाय दङ। दा बेनिफ्राय सिङाव सोंदों सोंथिया ए बि सि आरो डि धातुफोरनि सोमोन्दै होनाय सोंनायफोरनि फिननाय मोननो थाखाय गोजौनि थखलायखौ बाहाय। दा बेफोरनि ए बि सि डि नि जा सोंनायनि फिननाय बेखौ मोननो थाखाय नैबे टेबोलखौ जों नायनायनि गेजेरजों जोङो गोरलैनो दिहुनना लानो हागोन। दा बेवहाय गिबि सोंलुआ जादों माबेया बांसिन सांग्रां धातु, ए बि सि डि नि मादाव मा मोनसे बयनिख्रुइ सांग्रांसिन धातु, बेखौ जोंखौ लिरनो होदों। बेनिफ्राय नाम्बार 2 दङ बिखौ कपार सालफेटनि गलिलाव होदोब्ला नों मा नुनो मोनगोन। जेब्ला बे बिखौ बे कपार सालफेटआव होगोन अब्ला जों मा नुनो मोनगोन रिजाल्टखौ, बेखौ लिरनो होदों। बेनिफ्राय जोबथारनायाव दं नाम्बार 3 ए बि सि आरो डि धातुफोरखौ सांग्रांथिनि हायगाफारियाव साजाय। जों बिसोरनि सांग्रांथिखौ सोनारनानै बिसोरनि हायगाफारियाव साजायनो होदों। दा गिबियावनो जों बे सोंलु नाम्बार 1 नि सोंलुखौ जों सावरायनो नागिरदों। दा बेनि 3 नाम्बारनि जा 1 नाम्बार सोंनायनि फिननाया जाबाय बेवहाय बि धातुआ जाबाय, बि धातु बे जाबाय बयनिख्रुइ सांग्रां गोनां धातु। जाहोना जाबाय बेयो बे आयरन सालफेटजों फिनजाथाय जानानै मोनसे जायखारनाय फिनजाथाय सोमजिदों। बेनि थाखायनो बे बि धातुआ जाबाय बयनिख्रुइ सांग्रांसिन गोनां धातु। बेनिफ्राय 2आ जागोन, सोंनाय 2आव जोंखौ सोंदोंमोन बिखौ कपार सालफेटनि गलिलाव होदेब्ला नों मा नुनो मोनगोन, बेखौ सोंनाय जादोंमोन। दा बेनि फिननाया जाबाय जेब्ला जोङो बे बिखौ माने बि धातुखौ जेब्ला जोङो बे नाम्बार 2 3नि जा नाम्बार 2 नि जा सोंनायनि फिननाय, बे फिननायखौ जों ओरैबायदि लिरनो हायो। जों मोनथिगौ बे बि धातुआ जोबोद सांग्रां गोनां धातु। आरो बे सांग्रां गोनां धातु जानायनि थाखाय बेयो सोर, आयरन सालफेट बा सोरनिख्रुइबो बांसिन सांग्रां गोनां बे बि धातुआ आरो कपारनिख्रुइबो बांसिन सांग्रां गोनां। बेनिखायनो जेब्ला बे बि धातुखौ कपार सालफेट गलिलाव होगोन अब्ला बे कपार धातुखौ बे बिया दैखारगोन। आरो दैखारनायनि जाउनाव बेयो मोनसे फिनजाथाय सोमजिगोन। आरो बे फिनजाथायखौ आं फरायसाफोरनि सिगाङाव दिन्थिना होनाय जाबाय। बेवहाय बरन आरो कपार सालफेट, जों कपार सालफेटनि फर्मुलाखौ जों लिरनो हायो CuSO4। आरो जेब्ला बे मोननैबो फिनजाथाय जागोन, फिनजाथाय जानायनि उनाव बेयो बेबायदि सोमजिबाय। बिया जाबाय बे धातु, जों बि धातुनि नाम, बे जाबाय बरन नङा, बे मोनसे बि धातु। बेखौ फरायसा बिथांमोना सानना लानो नांगोन। बेनिफ्राय बेवहाय कपारखौ जायखानाय जाबाय। दा बेवहाय फरायसा बिथांमोना मोजाङै नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन बेवहाय जेब्ला कपार आरो बरनखौ जों बे बि धातुखौ जों रुजुना नायगोन अब्ला बेवहाय बिया बयनिख्रुइ सांग्रांसिन गोनां धातु। आरो जों मोनबोदों सांग्रांसिन गोनां धातुफोरा खम सांग्रां गोनां धातुखौ जायखारहरो। दा बेवहाय कपारा बिनि रुजुनायाव खम सांग्रां गोनां धातु, बेनि थाखायनो बेयो बि धातुजों जायखारहरबाय आरो जायखारहरनानै बे फिनजाथाया सोमजिबाय। दा बेनो नाम्बार 2 नि सोंनायनि फिननाया। बेनिफ्राय नाम्बार 3 आव जोंहा दङमोन, नाम्बार 3 आव ए बि सि आरो डि धातुफोराव सांग्रांथिनि हायगाफारियाव साजायनो होदों। दा जेब्ला जोङो बिसोरनि सांग्रांनि सायाव सोनारगोन अब्ला जोङो बेखौ ओरैबायदि साजायनो हागोन। दा बेवहाय डिया बयनिख्रुइ
ABCD दङमोन ABCD धातु बेवहाय बयनिख्रुइ खमसिन सांग्राङा जाबाय D धातु बेवहाय D धातुआ खम सांग्रां गोनां बेनि उनाव दङ Cआ एसे बेनिफ्राय A बेनिफ्राय B दा बेखौ जोङो जुदि हायगाफारियाव जुदि साजायनानै लिरो अब्ला बेयो जागोन गिबियाव मा लिरनो नांगोन जों Bआ जाबाय बयनिख्रुइ सांग्रां गोनां धातु बेखायनो बेयो गिबियाव जागोन बेनिफ्राय इज लेस देन बेनिफ्राय Aआ फैगोन Aआ एसे खम सांग्रां गोनां बेनिफ्राय सिंथाराव थागोन आरो C बेनिफ्राय D दा फिननाया जाबाय बेबायदि जागोन B इज ग्रेटार देन A इज ग्रेटार देन C इज ग्रेटार देन D आरो जोबथारना बे Dआ जाबाय बयनिख्रुइ खम सांग्रां गोनां धातु दा बेखौ जोङो बेबायदि हायगाफारियाव साजायनानै लिरनो हायो बेनिफ्राय जोङो नाम्बार 4 सोंथिनि फिननायखौ जों सावरायनो नागिरदों बेवहाय नाम्बार 4आव दङ मोनसे सांग्रां धातुआव दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडखौ होदेरोब्ला मा गेसआ सोमजियो आयरनआ दैलाव H2SO4 जों जानाय रासायनारि फिनजाथायखौ लिर दा बेनि फिनजाथायखौ बेनि जा एन्सार गेस सोमजिनाय बे गेसखौ जोङो हाइड्रजेन गेस मोननो हायो जेब्ला जोङो बे दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडखौ मोनसे सांग्रां गोनां धातुआव दाजाबगोन अब्ला जों गेस मोनगोन हाइड्रजेन गेस मोनगोन आरो जों बेनि फिननायखौ ओरैबायदि लिरनो हागोन बे सोंथिया जाबाय 4 नाम्बारमोन बे फिनजाथायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनानै होब्लानो जाबाय मोनसे सांग्रां धातुआव दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडखौ होदेरोब्ला हाइड्रजेन गेस मोनगोन आरो बेनि जा सोमजिनाय फिनजाथाय बे सोमजिनाय फिनजाथायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हागोन गिबियाव जोङो जायखिजाया मोनसे धातु बेवहाय धातु दङ आयरन नैथि पार्टआव दङ सोंथिनि बेवहाय आयरनखौ जोङो लिरनो हागोन Fe बे जाबाय सेकेन्ड पार्टनि एन्सार कुइसननि बेयाव जाबाय Fe दङ बे Feआ सालफिउरिक एसिडजों फिनजाथाय जादों H2SO4 फिनजाथाय जानानै बेयो मोनसे FeCl3 सोमजिबाय आरो जोबथारनायाव H2 गेस सोमजिबाय दा बेनो जाबाय बिदिन्थि रासायनारि फिनजाथायखौ जों दिन्थिनाय जाबाय बेनिफ्राय जोबथा कुइसन 5आ बुंदो 5खौ आं दिन्थिना होनाय जाबाय बेवहाय दङ जिंकखौ आयरन सालफेट गलिलाव होदेरोब्ला नों मा नुनो मोनगोन सोमजिनाय रासायनारि फिनजाथायखौ लिरनो थिनदों दा बेनि फिननाय बे फिननायखौ एक्सप्लेन खालामनो नागिरदों दा बे नाम्बार 5नि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ फरायसा बिथांमोना ओरैबायदि लिरनानै लानो हागोन जिंकआ Feनिख्रुइ सांग्रांसिन धातु बेखायनो आयरन सालफेट गलिलावआव जिंक सोमब्रयोब्ला आयरना गलिलावनिफ्राय दैखारजायो आरो आयरन सालफेटनि गोथां गाबा गुफुर जालाङो दा बेवहाय फरायसा बिथांमोना बेबायदि लिरनानै लानो हागोन 5 नाम्बारनि सोंनायनि फिननायखौ बेवहाय जेब्ला फिनजाथाय जागोन आरो आं बे रासायनारि फिनजाथायखौ लिरना होनो नागिरदों दा बेवहाय फेरासालफेट FeSO4 बेयो जिंकजों फिनजाथाय जाबाय आरो जिंकजों फिनजाथाय जानानै मोननाय गुबुन गोदान खौसे मुवाया जाबाय जिंक सालफेट आरो Fe दा बेवहाय Feखौ बे जिंकआ नारगार हरदों आरो नारगार हरनानै जिंकआ बे सालफेटजों लोगो जाहैदों आरो लोगो जाना मोनसे जिंक सालफेट गोदान खौसे मुवा सोमजिदों दा जेब्ला जोङो रुजुना नायगोन Fe आरो जिंक बे मोननैनि मादाव बांसिन सांग्रां गोनां धातुआ जाबाय जिंक बेनि थाखायनो बे Feखौ नारगार हरबाय आरो नारगार हरनानै बे मोनसे गोदान खौसे मुवा जिंक सालफेट सोमजिबाय दा बेनो जाबाय बे 5 नाम्बारनि रासायनारि फिनजाथाय फरायसा लोगो नोंथांमोन दिनै बेखिनियावनो जाथ'बाय आरो उननि जा फरायाव थानाय सोंथि बे सोंथिफोरखौ उननि भिडिअ जों सावरायफिनसिगोन दा आसा खालामबाय फरायसा बिथांमोना बेखिना सोंथिनि फिननायखौ मोजाङै बुजिबाय थेंक इउ फर वाचिं